जागौमोनलाय आंबो बिसिनालाय फिसिनायसो ना मोनजाफेरथाराखै आं हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि बे मन्जिता बसुमतारी इउटुब चेनेलाव दिनै फिन खेबसे गोदानै बरायलायबाय आरोना आंनि बे खुगा गुवारखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनहा आंनि बे दिनैनि गोदान ब्लगखौ नायनानै मोजां मोनगोन बिदिनो फिसा ब्लग लागोन आरोना आङो जाहा बिदिनो न'आव खामानि मावनायफोरखौ आङो दायो ओंखाम संखांबाय आरोना ओंखाम संखांबाय ओमफ्राय दायो जोङो अनला ओंख्रि संनो नागिरदों आरोना अनला ओंख्रिनि बायदिसिना बुथुम लागासिनो आरोना मा होनो अनला ओंख्रियाव मा मा होगोन बुथुम लागासिनो आरोना माखासे बुथुमबाय ओमफ्राय दायो अनला देगासिनो आरोना आइया नोंथांमोनखौ आं बेखौनो शेयार खालामगोन आरोना ओरैनो फिसा ब्लग आरोना ओरैनो थास्लायस्लाय दिनै समबार हाथायबो लोगोफोर आं हाथायाव थांदिया आरोना हाथायाव थांदिया आङो आरो नै बैसागुबो सफैहां जाथारबायना बैसागुनि मा लाखो नोंथांमोना आंहाथ' जेबो गैया माजों मा लानानै बैसागु जाबावगोनथाय मिथिला बैसागु मोसाबावगोन थ' बिदिब्ला भिडिअखौ आं स्टार्ट खालामसै आरोना आरो जायफोर गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालामनानै हो आरोना लोगोफोर जोबोद गोजोननाय थागोन आरोना गोजोननाय मोनगोन थ' बिदिब्ला आं भिडिअखौ देखायलांनोसै अनला देगासिनो आरोना दायो अनला देगासिनो नाहरदोब्रा ओरैजाय मा देदों नाथुर गोरानजों जानो बासिखा बिबार नैलाय बेखौनो होगोन आरोना बासिखा बिबारा गैला एसेल' मोनदों नै दाख्लै जाजोब्बायना ओमफ्राय नै बे खुन्थाइ गोखा एसे मोनदेरबाय ओमफ्राय नाथुरखौ मा बासिदों माबेलाय नाथुर गोरान बे बासिनाया मैला साम' बायदिसिना लेटेरा ओंखामा मोनबाय आरोना आंनिया आइदै ओंखामा मोनखांबाय ओमफ्राय दसथा अनला संसै र' सुहैनोसै आरोना आङो माबाखौ मैगंखौ अनलायाव होगोनखौ आरोना आङो ओंखामखौ खांनानै दोनसै बायलाला देरायाव जोंहा न'नि किटचेन आरोना दाख्लै बायजोबदोंमोन ओमफ्राय लिरजोब्बाय आरोना बैसागुनि लिरजोब्बाय गोमोजों लिरजोब्बाय फिसासा नै जानला मोनलासो दै सरनानै लानोसै नै बिदि बन्द' खालामबाबो गबाय थायो आरोना नै टिप गबाय थायो दाख्लै गोदान बानायनाया मोजां नङा इ नलाया नलिया जा फरफर गयो ओरैसो हगारनांगौ ओरै नङाबा बाला फैफानो नागिरो ना आं देनोसै दायो मेंथ'बाय नै नैबेसो देखांबाय गोखा बेखौ देग्रोदोबा आयौ आंनो लांदो दैयाव माबागोन नै लबारा लाय देखायलायो बिबारसो जागौमोनलाय आंबो बिसिनालाय
फिथाइ सोंदों ना मोनजाफेरथाराखै आं स्ट्रबेरि 100 लायो नामा मोनसेयावनो खल्था खल्था मोनो जागोन र' आं लुगैथि मालाबा मा होनो स्ट्रबेरि स्ट्रबेरि आं बिखौ आंना नोंनाव फिथाइ स्ट्रबेरि फिथाइ न'आवबो गायनो हायो आङो आंनाव दाबो दंबावोसो ini top saja dia. Ambil. Ini boleh dua susu. Ya, tong dia nak yang. Lalu, Ini begitu dia ambil. Ya, gili buat. Sama suha. Ang hurgan mbak. Ang hurgan. Bang redeng. Redeng kau baca. Sisa bang redeng. Kecap sana. Kau lagi ya. Bisa beda nih. Ya. Lah, kau air lah je bawa saya side house tu nak guna. Ada ay. Saya kau. Kan di sini side house tu. Kostotar. Ang kostotar ni naman. Dah kan, macam mana? Dekau dia sebab dan. Wais ho. Dekang bay. Nih, kursus ni saya. Ramen ini. Sunai labaयनो nih. Direct रुगोनसै आरोना. Direct रुनोसै. गोदौबाथाय अनला हरसै आरोना. थाव साव होला होलि गैया. खारै होखायो नालाय. दै हरनानै लाबाय साराय साराय. दैखौ हरखांजोबबाय ओमफ्राय नै दायो हरसै. बोथोरा सुदों आरोना बेखौहाय सुना हरसै. Malam kursus beda. Nako, sorry. Touch. T'es pas bouffé naïma. On a besoin de ça là. Bah. Zagan na bekot. Serius? Jahe. Ini open nanti kapan nak buat? Biar sini saja. Juga narik kau udah. Siapa berapa? Nunggu aku fresh berapa? Kan tu. Aku isi selalu sama kami. Suami bah. Ni nak apa ni? Jangan sedih. Bakli kalah sebakli. Banyak. Jangan. Jangan dia. Patun jangan jik tu. Kuyang buat telang lah. Ada apa ni? Orang kelewat tak? Mau apa? Mama ya, konten ekra.
เอาไปปะเอาหวานไทยเนี่ยมันนี่เราโกนนี่เพียงParang betul. Kuya, kuya parang masih kamu deh. Tang horus sih. Tahu lah juga nanya. Ondlaa, macam mana ada? Ada apa? Tapi apa? Pada mana lah ya? Sih apa? Hadi. Deh. Kau nak apa sih? Namanya? Aku di sana. Mana yang? Aja ni gitu. Oh, lama sih. Ondlaa urgasnya adalah ya. Ondlaa paydang. Saya di ran ke bera. Production lah ni. Kadoजों एरनलायलाय नांला लोगोफोर बिदि हरदो ओमफ्राय दाखिनि खोबना दोनदो होमबानो मालाय आराम जाखायोनो अरा सारायसो दा नै गाबोनबो जागोनहाय आग्लायबा लोगोफोर मा होनो अनलायाव होनो गंगार दुन्दिया ना लांफैदां गंगार दुन्दिया फैले सान्दुं दुंखाबायलै नुदोंना नुवाखैथाय गंगार दुन्दिया एसेयानो जायो एसेयानो जायोलै जि सान्दुं दुंखादों लोगोफोर एसेयानो जायो नै खारै हरबाय गोजा जालायबाय संख्रि हराखै मा एसे लुद्रायखो अनलाया गाइखेर आरोना बेयावसो गाइखेरखौ एसे नायदो दुन्दिया खारै बेयो Kap, boleh terjadi. Absurd ya. Kan hon cek Nanti, nanti. coba dulu apa Nanti. Nanti ada. Nunai lah ada sampai orang sayang saya Bisa bisa.
संख्रि बानलु हरखायाखै एसेबो हरखायाखै दा गोदैलै एरबाय थाबाथाय गोदोलायो अनलायाव आलु होदेरबाय तेजबिन होदेरबाय नाथुर गोरलै बारसिखा बिबार एसे ओमफ्राय माबा खुन्थाइ नारा बे गोखाया फिसा फिसायखौ गोथाव जाखासिगोन हेल' लोगोफोर मोनबाय आरोना जोंना ओंख्रिया मोनबाय भाजि फुजि एवलालै बेजों जानोसै आरोना नायनोबा नै मोनबाय बरिया अके खोबना दोनसै दायो हो बेखौ सुनोसै आं लोगोफोर स्र' सुना दोनसै लोगोफोर बाय बाय आंनि दिनैनि ब्लगा एसेनोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ नायनानै थादो बाय बाय सेखांलायबाय